No ST no rest, no ST no rest. बे होस्रिख्रावनायखौ नोंथांमोना नुगासिनो थादों। मोनद' हारिया जनजातिकरन खालामनायखौ लानानै माखासे दावराव दावसि खालामनायखौ नोंथांमोना नुदों। 6टा जनगोष्ठीनो जेब्लासिम ST होआ अब्लासिम बेबायदि गिलु बालु होस्रिख्रावनाया सोमावसारनाया सोलिबाय थागोन गासै आसाम नाङैनो। बै 6टा जनगोष्ठीनि मोनसेनि मादाव 6टानि मादाव मोनसेया जाहैबाय टायाहम, मोनसेया जाहैबाय कच राजबंशी, मरान, मटक आरो सुटिया आरो बेबायदि दंबावो आदिबासी। स' बै हारि माखासेया ST जानो नागिरगासिनो थादों आरो बे ST खौ दिनैसिम भारत सरकारा गनायाखै, बिसोरनि दाबिखौ गनायाखै। बेनिखायनो बे बाराव इलेक्सननि सिगां सिगां जोबोर गिलु बालु दावराव दावसिया जानो स्टार्ट जाबाय। आरो बेवहाय मोनसे गोमोथाव बाथ्राया जाहैबाय, दा थानाय जोंनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सारा मोनसे बाथ्रा बुंदों, बे 6टा जनगोष्ठीनि ST होनायाव बिसोरहा जेबो आपत्ति गैया, बेखौ बिसोर सापर्ट खालामगोन, BJP सापर्ट खालामगोन आरो बिसोरनि बे सोमावसारनायाव BJPनि कर्मकर्ताफोराबो बाहागो लागोन बा लादों बायदिसिना बेबायदि। प्रतिबाद হোৱাটো উচিত আৰু ন্যায্য দাবী মানুহে আন্দোলন কৰিব আৰু এই আন্দোলনটো জনজাতিকৰণৰ কাৰণে আৰু বিজেপিৰো তাত সমৰ্থন আছে। আমাৰ দলৰ সদস্য সকলো আন্দোলনত আহিব। আমিতো এই আন্দোলনত বিজেপিও জড়িত আছে। That means fully 100% support दं बेवहाय। दानियाबा मा जाबावनांगौ, थाखानाय जि STफोर बिसोरनि अबस्थाया मा जागोन? कारण कंग्रेसनि समनि प्रस्ताबा बेनोमोन जे थाखानाय STफोरा 1% बो जेबो समस्या जायालासे खहा जायालासे बे STखौ होनाय जाथों बेबायदिमोन। नाथाय हिमन्त बिश्व शर्मा सारा मा बुंदों जे थाखानाय STनि जेबो खहा जायालासे बिसोरनि ST होनाया सम्भब नङा। बिनि ओंथिया जाहैबाय मा, OBC आरो जि ओपन जेनेरेल बिसोरनि कोटाखौ दाननानै बेहाय लाबनायनि जेबो टारगेट गैया। दानगोन बा बै ST फोरनिखौनो दानगोन जानांगौ, बिसोरनिखौनो दानख्लाबगोन टारगेटआ बेबायदि नामा। स' 10% आरो 5%, 10%, 15%, बै 15% निफ्राय जुदि दानख्लाब खालामबा बेसे थाहैगोन नोंथाङा बुजिखाबाय। आरो जेबो जुदि दानख्लाब खालामाबाथ' जोङो एकदम कमप्लिटलि डेमलिस्ट, कमप्लिटलि डेस्ट्रय जानानै माने हाखर सिङाव गोदोलांखानायनि थासारियाव फैखाबाय जों बादि बर' जातिफोरा। बेनिखायनो बै 6टा जनगोष्ठीनि ST होनायाव जुदि बै सरकाराबो सापर्ट दं, BJPनि कर्मकर्ताफ्राबो बेवहाय जुदि खामानि मावगोनबा बे होस्रिख्रावनायाव बाहागो जुदि लादोंबा बेथ' आसरित धरननि बाथ्रा जाबायना। स' बेयो हिमन्त सारनि टां स्लिपसो ना मा मिथिला, जायखिजाया जोंनि थाखाय खैफोदाथ' एकदम फैगासिनो थादों। आरो बे समाव माखासे जों दैदेनगिरिफोरखौ नुदों, बिसोरनि खुगाया गेवाखै। बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। बिदिब्ला नोंथांमोना बे साननैसोआव माखासे माने नुदों आरो बै नुनायफोरखौ नुनानै नोंथांमोना मा सानदों? नोंथांमोना आंनि स्क्रिनावबो नुदों, बे स्क्रिनाव नुनायखौ नोंथांमोना मा सानदों? हिमन्त सारा बेबायदि मानो बुंखो? मा बे 2026 मायथाइनि पलिटिकेल माबा मोनसे माइलेज लानो थाखाय बेबायदि खालामदों नामा? बेबायदि आं सानगोन। आरो जि इस्ताहार BPFनि जि इस्ताहारमोन, बे इस्ताहाराव थानायाबोथ' पलिटिकेल माइलेज मोनहोबाय बिसोरखौ। आरो दा बेबायदिनो BJPआबो बेखौनो मावदों नामा? मा थारैनो BJPनि कर्मकर्ताफ्रा बेवहाय बाहागो लामारदों ना लामाराखै बेखौ जोंहा बिजिरनो सम गैया। नाथाय फुल्लि सापर्टखौ बेवहाय नुदों। आरो बेवहाय जों गोदानै साननो गोनां जाबाय, जों बायदि थाखानाय ट्राइबेलफोरा गोबां साननो गोनां बाथ्रा जाबाय जे जोंनि मा खहा जानो हागौ बेखौ रिसार्च खालामनांगोन। 25 नभेम्बर खालि जि रिपर्ट दाखिल खालामगोन बिसोरनि मन्थ्रिफोरनि टीमा 6टा जनगोष्ठीनि सायाव मा धरनै बोरै माने ST खालामनांगौ, जाय सेन्ट्रेल सरकारनो जायखौ दैथायहैगोन बिसोरो बेवहाय मा थागोन बेखौ नुबासो मिथिसिगोन मा रोखोमनि प्रस्ताब बियो, मा रोखोमनि टारगेटजों खामानि मावदों सरकारा, बेखौ जों बै समावसो बुजिगोन। बिदिब्ला जों बर' मानसिफ्रा साननो गोनां समा सफैबाय। जोंनि मा जोबस्रांनो थांगासिनो दङ, मा जेंना फैगासिनो दङ बेखौ जोङो बुजिनांसिगोन, नायबिजिरनांसिगोन। बेनिखायनो हिमन्त बिश्व शर्मा सारा जाय बाथ्रा बुंदों बे जोंनि थाखाय माने खर' सायाव अन्थाइजों बुनानै बादिसो होननानै आं बुंनांगोन। आरो बेयो जुदि जामारोबा, मोगथां जामारोबा, जुदि सेन्ट्रेल सरकाराबो जुदि मानियोबा, ट्राइबेल एफेयार्सआबो जुदि बेखौ रिसार्च खालामनानै येस अके होननानै बुङोबा, जुदि कनस्टिटिउसनखौ जुदि एमेन्डमेन्ट खालामोबा सेस जों जोबखाबाय।
स' नोंथांमोना बुजिबाय आं मा बुंनो नागिरदों आरो मा जानो हागौ मा जानो थांगासिनो दङ